शिव मन्दिर तारमाने जोङो बे शिवरात्रिखौ जोङो 2006 सननिफ्राय 1996 निफ्राय जोङो मोनसे लिंग बसायनानै जों बाजार एरियायाव जों फुजा खालामबोदोंमोन। दा बिदिनो फैयै फैयै दिनै 29 बोसोर जाबाय। जों 29 बोसोरनि गेजेराव जों जेबो मोनसे मन्दिर हिसाबै जों सिबिनो हायाखैमोन, मोनाखैमोन, जायगा मोनाखैमोन। खिन्थु बिदिनो जोङो जेरैखि जायाबाबो फिसा मोनसे जायगा होनानै बिनि थाखाय जों न' फिसा मोनसे लुनानैबाबो थिं सायला होनानैबाबो जों सिबिबोदों दिनैसिम। 29 बोसोराव देग्लाय आगान सुरबाय। दा जोंहा नैबे 29 बोसोराव जोङो मोनसे मन्दिर लुफुंनो हादों। बेहाय जोंहा रायजोनि बे सेसापानि ओनसोलनि 12टा 13टा गामि कुहिपार, भेलामारि, बरभेरा, कादङा, दक्षिण फालासगुरि, कुमारपारा, सेसापानि, खारखेला, फुख्रिपारा बिदि लोगो नांनानै जोंहा मोनसे सम्पति दंमोन आरो रायजोनि। फांनैसो दंफां दंमोन। जों बे फांनैसो दंफाङाबो जों देरनायलाय आरो गाज्रि जानो हमनायलाय जों बे दंफांखौ हाफायनानै जोङो एसे फाननानै गरनैसो थाखा मोन्दों। आरो बिदिनो जोङो रायजोनाव बयनावबो जोङो बे ओनसोलनि रायजोनाव जों बयनावबो थांदों। ओरै खारखेला खैरानि नेपालि समाजफ्राबो जोंखौ सहाय होदों आरो जोंनि जे ओनसोलनि जिमान दङ गासैबो जोंखौ सहाय होदों। जोंनो एसे एनै फैसा होनानै जों बे मन्दिरखौ लुफुंनो हादों। ओंखायनो जोङो बे मन्दिरखौ लानायनि थाखाय जों मोनसे प्रग्राम खालामदों एबार। जोंहा 23, 24, 25, 26 तारिखआव जाहैबाय शिवरात्रि। जोङो 25 तारिखआव जोङो नैबे शिवलिंगखौ जों गोदानै जों गायसनगोन। जों बेफोर बुस्थुखौ जों जगार खालामजोबखाबाय गासैबो, माने जोङो लानोल'सो बाखिसै। बेनिफ्राय जोंहा 23 तारिखआव जोंहा जल जात्रा दं, माने दै खावनानै लायनाय। बे दै खावनानै लायनानै जों मन्दिराव जोङो बिनिफ्राय थाबायनानै जों थांगोन 1 किल'मिटारसो गोजानाव। जोङो दारांगा दैयाव लायनो थांनायनि जोङो सिन्था खालामदों। जोङो ज' बिदिनो आइजोफोरखौ लानानै आरो जों हौवा मानसिफोर माखासे लानानै जोङो 200 जनसो 250 जनसो जों गेदारिं जानानै जों थांनो सानदों। आरो आं खावलायदोंबो जाहाथे जोंनि ओनसोलनि गासैबो गामिनि आइजोफोरा आरो भक्त शिब भक्ति हौवाफ्राबो बा हिन्जावफोराबो ज' फैनानै ओइदिनखालि 23 तारिखआव जोंखौ सहाय होनांगौ। दा बिदिनो जोङो 23 तारिखआव जोंहा बे जल जात्रा थांगोन। जल जात्रा थांनायनि उनावहाय जोंहा फुजा पाठ जाबाय थागोन। 24 तारिखआवबो फुजा पाठ जागोन। जों बिनिफ्राय 25 तारिखआव जोङो माबा मोनसे समाव जोङो बे शिवलिंगखौ जोङो गायसनगोन आरो बे जोंनि मोनसे प्रग्राम आरो माने जोंना गल्डेन जुबिलिबो थांबाय, सिलभार जुबिलिबो थांबाय हिसाबै जों जोबोद 29 जों सिलभार जुबिलिखौ जों फालिस्लाबनो हायाखै। खिन्थु जोङो मन्दिर गैयिनि थाखाय जों हायाखैमोन। जोंना मन्दिर लुनायनि थाखाय जोङो लुफुंनो हानायनि थाखाय जों एबार जों एसे गाजा गोमजायै जों खालामनो सानदों। आसा खालामो गासै रायजो राजाखौ आङो नोंथांमोननि सेराव खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव गासैबो ज' जोंखौ सहाय होफैयो।